फोसावदिं मेल खालामनायखौ जोङो गासैखौबो बरायजोबो गणतान्त्रिक अधिकार दङ गासैबो राजखान्थि हान्जाखौनो आं बरायजोबदों बेवहाय बयहाबो अधिकार दङ जोंबो जोंनि फोसावदिंखौ जों लाबाय थादों जोंनि उद्देश्यफ्रा नाथाय आलादा बिथांमोननि फोसावदिं आरो जोंनि फोसावदिंजों आलादा आलादा उद्देश्य दङ मेनलि जों दा मोनसे इस्यु बेस मोनसे पलिटिक्स जों खालामनाय जादों खारन जोंहा दासिमहालागै गामिफ्रा हाबजोबनाय जायाखै हाबजोबनांगौ बेनिफ्राय बाउन्डारिफ्रा जानांगौ गोबां मावनो दङ जि इस्यु बेस जि बर' 33 बोसोरनि संग्रामनि फिथाइ बे संग्राम फिथाइखौ जों मोनबाय दा बे खामानिखौ आरो मावनो लाबाय दंबावो बे उद्देश्यफ्रा जाहाथे जाफुंजोबो बिनि थाखाय जों दा मेइनलि रायजो राजाखौ खौसे जानानै दा इउपिपिएलआव भट होनो ओंखारदों ससियेल मिडियाफ्राव बिदिनो ओंखारो माने जोंना बांसिन बिदिखौथ' माने बुङो बिपिएफआबो बेखौ बुंदों आरो बे जाहैबाय जोंना हाग्रामा महिलानिफ्रायनो फैबाय थाखायो बिसेसकै बेवहाय फायदा मोननैजों जागोन नांगोलजों आरो ट्रेक्टरजों जागोन होनब्लाबो दा रायजो राजाफ्रा बुजिनानै दङ जे जोंनि उद्देश्यखौ जों जुदि जाफुंहोनोब्ला जोङो ट्रेक्टराव भट होआबा जा उपाय गैया मेइनलि जोंहा मोनसे इस्यु बेस होननानै जों सानदों दा जिहेतु खामानिखौ इउपिपिएलआवल' मावनो हायो मोनसे बिपिएफ दोलो दासो बावैसो फैनानै बा मैयाबो फैदों बिथांमोना बुंदों जे गोजांस्रिवदों इउपिपिएल दोलोआ गोजांस्रिवदों आलुफारानिफ्राय 100% भटखौ मोनगोन होननानै बुंथों अनेक रोखोमनि बाथ्रा बुंगोन जोंहा बेवहाय फाजानो गोनां गैया खिन्थु बास्तबाव जाहैबाय रायजो राजाफ्रा दा खौसे जाजोबखागोन जानो गोनांखाबो खारन जोंनि एसे समस्या बियो बे अकल प्रमद बर'नि समस्या नङा प्रमद बर'आ सासे जोंखौ लिडिं खालामग्रा सासे लिडार बियो बिनि समस्या जोंनिसो बिटिआरआव हाबजोबनाय आरो मावजोबनो गोनां खामानिखौ बिथाङा मावबाय थागोन बे जोंनि साबजेक्टसो बियो सोरबाया नाना रखम बुंबाय थागोन बिसोरहा खुनु उद्देश्यबो गैया माबो गैया मात्र भटखिनिखौ सोखावलाबायनाय मिसगाइड खालामनाय बे जानो हागौ आरो बे बुंनायखौ आं बारा मेजर होननानै साना खिन्थु जों दा जोंनि स्टेटआव दंगासिनो दं दा रायजो राजाफ्रा गासैबो इउपिपिएलआव फैजोबगोन इउपिपिएलआव भट होगोन आं बेखौ 100% आसाबादि आङो जेनेबा 100% होनबा मानसिफ्रा फोथायनाय नङा महपुराव 90% भटखौ जोङो मोननो थांगासिनो दङ मडेल भिलेजनि खोथा बुंदों बिथांमोना हाग्रामानि सोरखाराव मोनदों होननानै बुंदों बिथांमोना दा इउपिपिएल सरकारखौ मावनायखौ नुवाखै होनना बुंदों मोनसे मा बुङो इउपिपिएलआ मा मावदों मा मावाखै नुवाखैब्ला बिसोरो बे मा होनो अन्ध जाबाय बिसोर बेखौ नुवाखै बिसोर बेखौ नुखाया बिसोरो इउपिपिएलआ जेबो मावाखैबा सेथि उदाहरन हिसाबै बिटिआरआ बोरै हाबफैखो इउपिपिएलआ जेबो मावाखैबा 2006 सननिया पेन्डिं जानाय माबाया हाया एफआरसिआ 99% बोरै जाखो बोरै हाखौ जों मोनखो बेखौथ' इउपिपिएलआ मावदों दस्रायाथ' मावाखै रावबो ओमफ्राय दा मोनसे सोंलुआ जाहैबाय माबा मडेल भिलेज मोननाय मडेल भिलेजआ मोनसे स्किमसो मोनसे आसनिसो बियो जोङो आसनि लुबैथ'वाखै दा जोंनि समस्या मेजर समस्या जाहैबाय जोङो बोरै इनक्लुड जाजोबनो हायो जोंना बेसो आरोखि बाउन्डारिफ्रा बोरै थिग जाजोबनो हायो समस्तिफ्रा मारै दाजोबनो हायो जिल्लाखौ मारै जानो हायो बेसो जोंना बे साधारन बे स्किमनि सायाव मडेल भिलेज 50 लाखआवबो ओरैबायदि घटना जादों बेवहाय बे आलुफारा मोनदोंमोन आरोखि माने कंग्रेसजों माबाजों मिलायनानै धंस खालामजोबखानाय आरोखि बेवहाय आलुफारा गामिया बेसेबां लस जादों मिथिगौ हा हु जों बन्द' खालामजोबनांदों गामिनि सम्पति आरोखि बेबायदि धंस खालामनाय मोनसे आसनिसोमोन बियो बेवहाय प्रमिला रानि जेबो गुरुत्थ' लायासै बेबो गवासै आरोखि बेखायनो बे मोनसे स्किमजों रुजुजायानो बे जों इसुनि सायाव बुंदों बे स्किमसो मोनसे मडेल भिलेजआ मोनसे स्किम नङा होमबा गाबोन एखे स्किमखौ जोङो 1 कोटि 2 कोटि मोनबावनो हागौ मा होनब्लाय दा मडेल जों थानांगोन मडेल भिलेजजों बा नैबे बर'नि इसुनि सायाव खुनु कम्पेयार जाया कम्पेयार जानोबो नाङा बेवहाय रायजो राजाखौ दा बे समाव मा खावलायनो सानगोन रायजो राजाखौ खावलायनायनि माबाया बेनो जोंना गोथौ रोखा उद्देश्यखा जोङो रायजो राजाखौ जों लेंनायनि मोनसेल' उद्देश्य बेनो जोंनि सार्थखौ बर' जाथि सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्लानि सार्थआ सिद्धि जानांगौ जों जिहेतु एथ' बोसोर जोङो भुगिबोबाय खस्थ' मोनबोबाय दिनै खाफाला मोजां जोंना दरजा गेवना होबाय जों माबासिम हाबबाय मा होनो जों गहपुरसिम हाबबाय आरो सिमलुसिम हाबनो दङ बे खामानिखौ एकमात्र मावग्रा जाहैबाय इउपिपिएलआ मावगोन बेनो जोंना गोथौ मेसेजआ आरो बे मेसेजजोंनो जोंनि गहपुरनि रायजो राजाफ्रा गासैबो खौसे जाजोबगोन गासैबो खौसे जानानै इउपिपिएलआव भट होजोबगोन बेरेखा दोलोआ मोनसे समावहाय केस होदोंमोन बे केस होनायनि सायाव मा बुंगोन केसखौथ' दुर्भाग्य गोनां खोथा बेयो केसखौथ' होनो नाङामोन होबाय मा सार्थआव होखो बेखौ जों बुजिबाय बुजिखाबाय थारमाने
उद्देश्यआबो जेबो नङामोन जे माने बिटि माबाखौ गफोरखौ मानो बेहा माने मा होनो मिनिनाय दं मानो गफोरनि रायजोफोरखौ अनसायनाय गैया बिसिम हाबनायखौ मानो अनसायनाय गैया जों मिथिया खिन्थु रोखा आं बुजिनायाव जे गफोरजों हाबोबा आङो बिपिएफनिफ्राय भट मोननाय नङा आं हजोंहाय राजा जानो हानाय नङा सनितपुर बिसनाव हाबा बे जानो हागौ हयथ' बे खारनावनो बे सार्थआवनो बे आरो मोनसे द्वितीय क्रेडिटआ जाहैबाय जुदि बिटिआर हाबोब्ला क्रेडिटआ बे एनडिबिफोरसो जागोन एबसुआसो जागोन आंना बिटिसिआ स्क्रेप जागोन स्क्रेप जानायनि उद्देश्य बे डिसक्रेडिट जानो हागौ बे कारनाव बे नैथि कारनाव बियो हयथ' माने बिटिआर हाबनायखौ बे फाजादोंमोन बेनिखायनो बे केस होदोंमोन आरोखि बे दुर्भाग्यजनक खोथा आरो जों गाबनायावबो मिनिहरनाय जादों आरोखि जायनि थाखाय जों 537 मोनसे टाइमावनो 89 मोनसे टाइमावनो 534 जों सहिद जादोंमोन बिनि बलिदानखौबो बुजिनो रोङिया बे दुर्भाग्यजनक खोथा आं बेखायनो खावलायो खुनु कारनावनो जों रायजो राजाफ्रा बिपिएफआव भट होनो नाङा दाख्लै बावैसो खौरां बिजौआव बिपिएफनि एमसिएलए फैलाव मोसाहारि बिथाङा बुंदों बिपिएफनिफ्राय बेखौहाय केस होनाय जायाखै सोरबा बेक्तिगत होदोंबा बेखौ मिथिया होनना बुंदों बेनि सायाव मा बुंगोन बेखौथ' थगायफ्लानाय रायजोखौ थगायफ्लानायाव जेबो नङा पिआइएल केसआथ' हाइकर्टआवसो होदों नालाय हाइकर्टनिफ्राय गासिबो तथ्यखौ मोनजोबखाबाय सोर होदों सोरनि नाममोन नामा हाग्रामानिल' नाम गैया खिन्थु बिनि टिमानो दंखायो बिनि टिमानो दंखायो आरोखि हाग्रामानि नाम गैया आरोखि बिपिएफबो होदों बे बुस्थुआ रोखाखा आरोखि बेखौ थगायनायथ' लाब गैया बिपिएफआनो होदों आरो खोथावथावसो दंबावो गासिबो बर'फ्राथ' माने वेलकाम खालामदों बिटिआरखौबो वेलकाम खालामदों आरो जों मस्टलि जों आप टु सिमुगुरिसिम गहपुरनि रायजोफ्राथ' जों हाइलि जों सेटिसफाइड जादों गोजोननाय मोनदों जों बरायदों आरोखि होमबा केसखौ सोर होनो बेहा फाजानाय दं बेखौ रोखा जों बेखौ बुजिनो हाबाय आरो बेनिखायनो आं बुंनो थाङो दा मुहूर्तआव गहपुरनि थाखाय सुरा जाहैबाय नांगोला आरो जों बर' जाथिया खुनु